नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन बरायबाय। आङो दा दंफैयो जोंनि बर' बाजार आयुर्वेदिक एन्ड जगा सेन्टाराव योगा सेन्टाराव दंफैयो। दा आङो मोनसे मेडिसिनखौ खोन्थानो नागिरदों। जोङो बेसिकेलि बे मेडिसिनखौ जोङो बाहायनाय जायो जायफोरनावनाखि हारा रोदा जरा मोदोमफ्राव बिराद सानाय सुनाय दङ, पेरालाइसिस एनिथिं आरो जायफोरनाव सानाय सुनाय जायखिजाया प्रब्लेम दङ बिसोरनि थाखाय जोङो बे आयुर्वेदिक मेडिसिनखौ जोङो होनाय जायो। बेखौ जोङो होनो पुटलि मासाज PPS। दा PPS खौ आं नोंथांमोननो देखायगोन। जों बेवहाय माखासे गोथां जेरै इन्दि बिलाइ हमनानै ला निम बायदिसिना गोबां दं आरो मोनसेल' नङा गोबां आरो माखासे गोबां बायनाय बुस्थु दङ। बेजों आं नोंथांमोननो देखायगोन आरो बेखौ PPS खौ जोङो खालामबाय। बेखौ जोङो लेखायाव माबा खालामनानै बै जि गुफुराव खानानै ओमफ्राय थाव गुदुं खालामनानै जोङो मानसिनाव होयो आरोना ओरै थप होयो। माने बेजों मानसिनि सानाय सुनाया हामो। आं बेखौ नोंथांमोननो देखायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो अलरेडि खालामखाबाय, आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायनोसै PPS खौ जोङो थियारि खालामदों जोंहा लावदुमा। ओमफ्राय नै आरोना PPS होनो बेखौ पुटलि मासाज। जायफोरनाव सानाय सुनाय गोबां दङ बेखौ जोङो गेसाव एवो बेलेग थावजों। ओमफ्राय बेवहाय गोथां माखासे बिफां लाइफांनि बिलाइ आरो माखासे जों गोबां बुस्थु मिक्स खालामनानै बेखौ बानायनाय जायो आरो बेवहाय गोबां मेडिसिन दङ। बेयो आयुर्वेदिक थोंजोङैनो सानाय सुनाय बायदि जेंना जेंसिखौ बेजों खारहैयो। ओमफ्राय सिगां थफ्ला खालामनाय दं आरो थफ्ला नैबे जि गुफुराव थफ्लासे नैसिबांसो थफ्ला खालामबाय। बिदिनो थफ्ला खालामनानै आरो बेखौ थावखौ गुदुं खालामनानै ओरै होनानै मोदोमाव दाख्लै एक्सुवेलि आङो भिडिअखौ देखायखांखाबाय। बिदि होयो आरोना बेजों सानाय सुनायफ्रा मोजां जायो, सानाय सुनायखौ बोनो हायो आरो बेखौ होनो PPS पुटलि मासाज। बेजोंबो माखासे बेमार आजार सानाय सुनाया खारो आरोना। बेखौ जों गेसजों एवो आरोना ओंख्रि संनायफोरबायदि, खिन्थु गोथाङैनो आरो नै बेहाय गोबां गुन गोनां जोंनि जिनाखि आयुर्वेदिक, जोंथ' मिथिखायो आयुर्वेदिक बिफां लाइफाङाव माबायदि आयुर्वेदिक थायो। मेडिसिनफोरखौ जों बिफां लाइफांनिफ्राय बानायो माखासे फिथाइ सामथाइनिफ्राय। आरो गोदोनि जुगाव अजाफोरा, गोदोनि आबौ आबैमोननि जुगाव बे समावथ' डाक्टार गैयामोन जेनेबा दानि बायदि मेडिकेल साइन्सआ एथ'बां डेभेलप जायाखैमोन। बै समाव सानाय सुनाय आथिं आखाइ बायनाय बायदिसिना बेमार आजारफोरखौ न'आवनो बा गामियावनो बिदिनो अजाफोरा सोखायोमोन आरो। दा संनानै देखायदो नोङो दे, संनानै देखायदो। बेखौ बिदि खागोन आरोना थफ्ला खानानै, ओमफ्राय बियो सारायाव नैहायनो थावखौ बेलेग थाव दङ जोंनि आयुर्वेदिकनि बायनाय आरो बियो स्रिनि। ओमफ्राय बेखौ होनानै फुदुंबाय, थावखौ एसे होबाय गुदुं ओमफ्राय जायनाव सानाय सुनाय दं आथिं आखाइ जानजि सिनस्रि गोदना बिदि लासै नारना होगोन आरोना थावजों। बेखौनो होनो PPS ट्रिटमेन्ट। दा बेबो दङ आरो जोंनाव गेसनि ट्रिटमेन्टबो दङ। बेखौबो सिगाङाव खोन्थाखांबाय आं आरो उनावबो खोन्थाबाय थागोन। नोंथांमोना बेनो स्क्रिनाव मबाइल नाम्बार होनानै होगोन। जुदि सोरबाफोर सानाय सुनाय बेराम आजाराव भुगिना दंब्ला मोदोमनि जायखिजाया हारानि सानाय सुनाय, जिन मोननाय, खर' सानाय, लोगोसे साइनास बायदि प्रब्लेमफोर दङब्ला नोंथांमोना थोंजोङैनो बे स्क्रिनाव होनाय फन नम्बराव जायखिजाया मोनसेयाव फन हरनानै सोंहरनो हागोन। जुदि न'खराव गामियाव बिदि प्रब्लेम दङबा आरो लोगोसे पेरालाइसिस जानानै जाबाय थाबायनो हायाखै, आथिं आखाइ बुनाय बायदिसिना प्रब्लेम दङबा नोंथांमोना थोंजोङै सोंहरनानै जोंनाव खौरां लाहरबानो जाबाय मबाइल नाम्बाराव। बेखिनियानो लोगोफोर, गोजोनथोंसै।